खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि मोनद' हारिफोरनो एसटि होनायनि सायाव सावरायनो थाखाय फैगौ 25 जुलाइ 2022 खालारखालि मोनसे मेल जथुमगोन मोनद' हारि जेरै टाइ आहम मटाक मरान चुटिया कच राजबंसि आरो आदिबासि बे मोनद' हारिफोरनि आफादफोरनि आफादगिरि आरो नेहाथारिफोरनो डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेननिफ्राय लाइजाम हरदों लाइजामनि गेजेरजों ट्राइबेल एफेयार्स प्लेननि मन्थ्रि आरो ससियेल जास्टिस आरो इम्पावारमेन्टनि मन्थ्रि बिथांमोनहा मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव जयैनो सावरायनो थाखाय हांख्रायदों बेनिखायनो फैगौ 25 जुलाइनि फुंनि 11 रिंगायाव दिसपुरनि जनता भवनाव चिफ मिनिस्टारनि कनफारेन्स हलाव टाइ आहम मटाक मरान चुटिया कच राजबंसि आरो आदिबासि हारिफोरनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आफादफोरनि सोद्रोमाफोरखौ फैनो थाखाय खावलायहरदों गंसे नखरनिफ्रायनो गंनै स्कुटि खावनानै लांनाय जाथाय बे जाथाया उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय बाथाबारि गामियाव जादों स्कुटि खावजानाय सानै बिगोमानि मुङा बिबुंसार दैमारि आरो गोमसार बर' बिबुंसार दैमारिया बाथाबारि गामिनिनो थागिबि आरो गोमसार बर'आ तामुलपुर सानजा नावकाटा गामिनि थागिबि जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिबुंसार दैमारिनि बिमाया मेगनजों नुवा बेराफारसेथिं बेरामावबो गोग्लैनानै दं बिथांखौ नायनो थाखायनो बियानै सोमोन्दो जानाय गोमसार बर'आ तामुलपुरनिफ्राय बिबुंसार दैमारिनि न'आव फैदोंमोन नाथाय हरनि समाव जुब जुब अखा हानायनि खाबु लानानै गंनैबो स्कुटिखौ खावनानै लांदों सिखावफोरा खावनाय स्कुटि गंनैनि मादाव गंसेया 8 दानल' जादोंमोन आरो गंसेया 1.5 बोसोरल' जादोंमोन होननानै फोरमायथिदों लोगोसे जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो स्कुटिखौ बायदोंमोन होननानैबो दुखु फोरमायथिदों बेनिखायनो स्कुटिखौ गथायनानै होफैफिननो थाखाय खावलायहरदों नङाबा सोरबाफोर बिथांमोननि स्कुटिखौ नुसनबायोबाबो खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों गारि नाम्बारा बिबुंसार दैमारिनि स्कुटिनि नाम्बारा AS 27D9979 आरो गोमसार बर'नि स्कुटिनि नाम्बारा AS 28D1509 सोरबाफोर स्कुटिखौ नुसनबायोबा खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बारा 6900382029 आरो गुबुन मोनसे नाम्बारा 6000348361 फोरमायथिबावनाय बायदिबा स्कुटियाव गोबां गोनां लेखा बिलाइ आरो फोरमान पत्रफोरबो दंमोन बिटिआर गोरोबथा जानाया 2.5 बोसोर जाबाय नाथाय बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबगोन ना हाबा बेखौ लानानै दासिमबो गोबां गोनो गोथोआव दङ रायजो राजाफोरा बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबगोन होननानै गोबां अक्ट'बो होबोबाय नाथाय दासिमबो बिटिआरआव सोसनजायाखै बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबा होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गोसोआव गिखांनाय फैदों फिन बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबनाया गोब्राब होननानै बुंफैदों बिटिआरनि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथायाव थाखानाय दफाफोरानो मावफुंजायाखै बेबायदियाव गोरोबथायाव गैयै बिश्वनाथ आरो सनितपुरखौ माबोरै बिटिआरआव सोगोन बेनि सायाव बुंनो हानाया गोब्राब आरो जाथावना नङा बायदि नुहुरो मानोना बिश्वनाथ आरो सनितपुरखौ बिटिआरआव सोनायनि थाखाय गोरोबथायाव दफा गैया खालि बिटिआरजों नांजाबनाय ओनसोलफोरखौल' दाजाबनाय दानख'नायनि खोथा दं होननानै फोरमायथिदों लोगोसे बिटिआर गोरोबथायाव रोखा लिरनाय गैयाब्लाबो दिपेन बर' बिथांमोनहा बिश्वनाथ आरो सनितपुरखौ बिटिआरआव सोनो थाखाय नाजागासिनो दं आरो खामानिबो मावगासिनो दं नाथाय जायनाखि बिटिआर गोरोबथायावनो थाखानाय सरासनस्रा दफाफोर जेरै बाक्सानि बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननाय तामुलपुराव केन्सार हस्पिटाल एन्ड मेडिकेल कलेज लुफुंनाय आरो चापागुरिनि 31 नं राजा लामायाव अभारब्रिज बानायनाय बायदिखौ मावफुंनो थाखायनो बावैसो सिगां दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव दिल्लीयाव थांनानै फिन गोसोखां बिलाइ गथायहैनो गोनां जादों गोरोबथायाव थाखानाय सरासनस्रा दफाफोरखौ मावफुंजायैनि थाखायनो खनले गोसोखां बिलाइ गथायहैनो गोनां जादों बेबायदियाव गोरोबथायाव गैखायै बिश्वनाथ आरो सनितपुरखौ माबोरै बिटिआरआव सोगोन बेसे गिदिर सोंथि आरो जाथावना बायदि नुहुरा होननानैबो बुंथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो सिमा बारायनायानो मोनसे गेदेर जेंना मानोना बियो गासै आसामजों सोमोन्दो दङ गुबुन हारिजों सोमोन्दो दं आरो गोबां क्राइटेरिया एबा नियम निथि दङ बेनिखायनो सिमा बारायनाया दासिमबो मावफुंजायाखै होननानै बुंथिबावो बिक्रम दैमारिया बर' थुनलाइ आफादनि गोदानै लुफुंजानाय गोथार खाम्फानि बाउन्डारि वालखौ बेखेवनानै होबाय EM रनजित बसुमतारिया लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जौगाखांनायनि थाखाय हाबाफारिफोरखौ मावलांनाय जागोन होननानैबो बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया बे बेखेवनाय हाबाफारिनिफ्रायनो बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय सुबुंफोरनो हानि मोन्थाय होनायनि सायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि
2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय बिटिसि गोरोबथा बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोनोम जानायनि सिगां जायफोर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थाफैदों बिथांमोन गासैनोबो हानि मोन्थाइखौ होनाय जागोन नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोनोम जानायनि उनाव थाफैनाय सुबुंफोरनो हानि मोन्थाइखौ होनाय जानाय नङा बिथांमोनहा गावसोरखौ बनाफाइड एबा रियेल थागिबि होनोब्लाबो बिथांमोननो हानि मोन्थाइखौ होनाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों एम रनजित बसुमतारी बिथाङा बेनि अनगायैबो मानास माहारियारि हाग्रामानि टेक्सखौ बांहोनायखौ लानानै गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा सुबुंफोरा बिटिसि सोरखारनि हेंथायै सोमावसारनाय आरो टेक्स बांहोनायखौ बोखांनानै लाफिननो थाखाय दाबि दैखांनायनि सायाव बिथाङा बुंथियोदि बिथोराव मोननै माहारियारि हाग्रामा दं रायमना माहारियारि हाग्रामा आरो मानास माहारियारि हाग्रामा बेफोर हाग्रामाखौ इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय गाव गसंथानो हानाय जानो नांगोन बेनिखायनो मानास माहारियारि पार्कनि टेक्सखौ बांहोनाय जादों होननानै बुंथियो बिथां रनजित बसुमतारीया आथिखालाव सोरनिबा जिउ लानो थाखायसो ओनसोलाव अखाया हाफैयो होननाय बायदि जानो हमबाय एसे अखा हाब्लानो गिख्रंथाव सारअन्थाइ गावनाय आरो सारअन्थाइ गावनायजों सुबुंजों लोगोसे जिब जुनारफोरनि जिउ खहा जानाय जेनेबा सोरनिबा जिउ लानो थाखायसो अखाया हाफैदों दुखुनि खोथा फिन मैयानि समाव चिरां जिल्ला बिजनीनि अक्सिगुरियाव सारअन्थाइ गावनायजों सासे आइजोनि जिउ खहा आरो गुबुन सानै आइजोआ जोखोम जादों जिउ गोमानाय आइजोनि मुङा पिंकी कासुआ 30 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय आइजो सानैनि मुङा मीना उराव 20 बोसोर बैसोनि आरो सन्जिता कासुआ 22 बोसोर बैसोनि जोखोम जानाय आइजोफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बायदिबावब्ला बिथांमोनहा माइ गायनानै न' फारसे फैगासिनो दंमोन बे समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायजों बे जाथाया जानो मोनदों अरुणाचल प्रदेशआव गोमानाय आसामनि सा 19 लेबारफोरनि मादाव सा 7खौ रैखा खालामनो हाबाय रैखा खालामनो हानाय सानैया क'क्राझारनि मुङा फारियै मनवार हुसैन आरो मजिदुल आली थांनाय 5 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दंमोन सा 19 लेबारफोरा रिपर्टनि बायदिब्ला बङाइगाव जिल्लानि थिखादार रिजाउल करिम बिथाङा आसामनि सा 19 लेबारफोरखौ भारत आरो चाइनानि सिमायाव बर्डार रड अर्गानाइजेशननि खामानि मावनो थाखाय खुरुंखामे जिल्लायाव लानानै थांदोंमोन नाथाय ईद फोरबोआव बन्द होयैलाय सा 19 लेबारफोरा बर्डार रड अर्गानाइजेशननि केम्पनिफ्रायनो खारखोमादोंमोन न' फारसे फैनो थाखाय सर्टकाट लामा लादोंमोन बिथांमोनहा बेनिफ्रायनो गोमानानै दंमोन दा गोमानाय सा 19नि मादाव सा 7खौ खुरुंखामे जिल्लानि 20निफ्राय 25 किल'मिटारसो जानथायाव थानाय मोनसे जाहारबारिनिफ्राय रायजो राजाफ्रा बोखांनो हाबाय गोबां लोरबां थासारियाव बोखांनो हादों बिथांमोनखौ दा मोजां जानाय लोंनायजों लोगोसे फाहामथाय होनाया जागासिनो दं फोरमायथिबावनाय बायदिब्ला गोमानाय सा 19नि मादाव क'क्राझार जिल्लानिफ्रायनो सा 7मोन सा 7नि मादाव क'क्राझारनि सानैखौ दा रैखा खालामनो हानाय जाबाय बेनि अनगायैबो गोमानाय सा 19नि मादाव सासेनि गोथै देहाखौबो बोखांनो हाबाय सोनाब बंगनि मन्त्रि पार्थ चेटार्जीखौ इडिया एरेस्ट खालामबाय वेस्ट बेंगल स्कुल सार्भिस कमिशन आरो वेस्ट बेंगल प्राइमारि एडुकेशन बोर्डआव थिसनथाइ होनायाव गेदेर जाख्लनाय जानायखौ लानानै सोनाब बंगनि सिगांनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि आरो दानि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स बिफाननि मन्त्रि पार्थ चेटार्जी बिथांजों लोगोसे बिथांजों खाथि सोमोन्दो थानाय मावफारियाफोरनाव इडिया सिग्रोमदोंमोन जेराव मन्त्रि पार्थ चेटार्जीजों खाथि सोमोन्दो थानाय अर्पिता मुखार्जीनि खोला कलकातायाव थानाय न'आव सिग्रोमनायाव 20 कौटि रांजों लोगोसे गोबां फोरमान बिलाइफोर आरो गं 20नि गोबां मबाइलफोर गहेना बायदि बायदि मोननो हादोंमोन बे केसखौ लानानैनो अदेबानि सोलोंथाइ बिफानाव थिसनथाइ जानायाव गेदेर रांनि बेले बेजे जानायखौ लानानै मन्त्रि पार्थ चेटार्जीनाव सोंनाय फिननाय लादोंमोन इडिया नाथाय मन्त्रि बिथाङा नांगौ बायदि मदद होआखै इडिखौ जायनि थाखाय इडिया मन्त्रिखौ एरेस्ट खालामनो गोनां जादों आरो सोंनाय फिननाय लानो थाखाय साननैनि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव इडिया लाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों